हेलो रायजोफोर बेकग्राउन्डखौ बोरै नुदों बेकग्राउन्डखौ कमेन्ट सेक्सनाव बुंनो जा मोजां नुदोंबा मोजां नुदों होननानै ओमफ्राय जोंनि दा बड'लेण्डआव इलेक्सन जागासिनो नङा होमबा माने माने इलेक्सननि बारहावा नांगासिनो माने फैबायनो आरोना 22 तारिख ना मा होन्दोंमोनलाय भट होनाया बेखौनो दा सानगासिनो दं माने सोर सासेनो भटखौ होबा मोजां जागोन होननानै मा पार्टि ओंखारदों बिराद पार्टि ओंखारबाय जोंनि बड'लेण्डआवबो ना BPF UPPL ओमफ्राय मा BJPआबो हाबबाय गुबुन गुबुन उन्ना पार्टिफोराबो हाबबाय आरो गोदोर फिसा सब पार्टिफोराना लोगोफोर ओंखायनो दा माने दा आं सानदों सोर सासेनो भटखौ होबा मोजां जागोन होननानै मानोना बै सासेयाबो फैबाथाय बेबो बुंगोन उमुक पार्टिया माने ओरै खालामदों उमुगा खालामाखै बोरै ओमफ्राय बै सासेयाव फैनानै मिटिङाव बुंफैगोन बेबो बुंगोन माने ओरै खालामदों ओरै बे पार्टिया खालामाखै जों खालामगोन होननानै दा माने बिनि खोथाखौबो खोनासंबा एसे मोजांबो नाङो आरो बै सासे पार्टिनि खोथाखौबो खोनासंबा एसे मोजां नाङो दा सोर सासेनो होगोन आंनि बे भटखौ माने बेखौनो एसे गोनो गोथो जागासिनो दं आरो लोगोफोर रायजोफोरा एसे कमेन्ट सेक्सनाव बुंहरबानो जाबाय सोर सासेनो भटखौ होनाया मोजां जागोन दै ओमफ्राय दा मा बुंनो जोंनि बड'लेण्डआवबो ओरैबायदि माने गुबुन गुबुन पार्टिफोरा मेल्ला हाबसोबाय नालाय लोगोफोरना दा सोर सासेयाबा देरहागोन मोनथिलासै आरो ओमफ्राय मोजां नाङोबा चेनेलखौ फल' खालामना हो दे लोगोफोर फल' ओमफ्राय इउटुब चेनेल नायनोबा इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामदो बाव साबसक्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम बाय बाय ना।